थारा गसङै दै गसंनांबाय दे मा खेब दाउस्रि लानांगौलै हररा हररा एसे बुग्रु बुग्रु थाबथे थाबथेसो जाबाय खाथियाव थाब्रा थाबथेसोरा सिगाङाव सिङा आथिया जुलै मा नामब्रा बेबो गरायनि नामखौ खिन्थानांगौब्रा मा नाम जाखो हा बैथि हथि खानानै हो मानसिना लागौ न'आव थांदोलै आदा खिफिबायरा आराम ini खाना है ना खाना ये खाना